मिथिबायना ससियेल मिडिया ओरैबायदि पावारफुल नाथाय जोंनि बर' इउटुबारफ्रा बेफोरनि सायाव खोथा बुंनो बावनो नाङा नागारनो नाङा मिथिबायना जायहा जोंनि हारिखौ इनाय खालामो जायहा जोंनि हारिखौ अयथासार खालामो जायहा जोंनि हारिखौ मुगैयो जायहा जोंनि हारिखौ नायनो बायो जायहा जोंनि हारिखौ बुथारनो जुगुमो हेल' अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावबाय बे आयंनि सायाव आङो खोथा बुंबावगोन जेनाखि बै पुलिसा आयंखौ सौख्लायनानै हायाव सौख्लायनानै दोनदों आयंनि बेबायदि बडियावहाय सादोंना खिथादों बिनि बागै आङो खोथा सावरायबावगोन जोंनि आसामाव जोंनि बड'लेण्ड एरियायाव गोबां भेक्सिन सुनायनि गामि गामि हाबनानै बेफोरबायदि जालागासिनो दङ जायनाखि पुलिसा बे आयंखौ सौख्लायनानैहाय जखम खालामदोंमोन बेखौ फोद्दा फोद्दि खालामदोंमोन बिनि सायावहाय आङो गोदानै दिनै खोथा सावरायफिनगोन बै पुलिसखौ दिनैसिमबो नुवाखैदि सासपेन्ड जानाय बेखौ एरख'जानाय बेखौ साख्रिनिफ्राय केन्सेल खालामजानाय बेखौ नुवाखै दिनैसिमबो बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायफिनबावनो गोनां जादों दाख्लै आं मोनसे भिडिअ होदोंमोन फार्स्ट टाइमावहाय बेवहाय गोबां मानसियानो कमेन्ट होदों आरो गोबां मानसियानो दाबि खालामदों बे कमेन्टआव दाबि खालामदों दि गोबां रायजो राजायानो जायहा गोसो गैया बेखौ भेक्सिन होनाङा आरो भेक्सिननि गोनांथिबो गैया बेफोरबायदि गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों ओमफ्राय माखासेया बुंदों भेक्सिन लानांगौ भेक्सिनखौ लानांगौ थिग दङ लानांगौ थिग दङ जेनाखि बेफोरबायदि जोबोर जस्ति खालामदोंना नाथाय बे पुलिसा गावगा पुलिस इन्सपेक्टर जालायनानै लेखा गोरों जालायनानै सासे जाम्बिजों जाम्बा जाफाहैनाया बे जोबोद गिदिर गोरोन्थि पुलिसनि गोरोन्थि बेनिखायनो बियो गावनि मेन्टेलखौ कन्ट्रल खालामनो हायिनि थाखाय बियो गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड जानांगौ बियो थांदोंमोन रायजो राजानि सेफटिनि थाखाय रायजो राजाखौ बुजायनो थाखाय बुजायनो नालागे नाथाय बेखौ आखाइजों सौख्लायदों पुलिसब्लाबो सोरखारि मानसिब्लाबो दानि दिनाव रावखौबो आखाइ होनो मोन्थाय गैया मिथिबाय खुगा दं खुगाजों रायलाय बेनिखाय आङो बे पुलिसखौ बुङो दिनैबो बुङो बे पुलिसा सासपेन्ड जाथारनांगौ आरो साख्रिनिफ्राय एख्लाय जाथारनांगौ बियो एंख्लाय जाथारनांगौ नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जेरावखिया शेयार खालाम आरो गोबां मानसिया हिन्दीयावबो दाबि खालामदोंमोन आङो खालामनो सानदोंमोन ओमफ्राय माखासे मानसिया आंखौ बखिग्रा दंना आंथ' हिन्दीनि रायलायनाया बारा इसेबां क्लियारिटि जाया सुर जाया बेनिखायनो आङो बानायनाय जायाखै माखासे मानसिया जोबोद जोंनि मानसियानो बखिग्रा दङ बेनिखायनो आङो बानायनाय जायाखै आङो बानायगौमोन नाथाय आङो बे बखिजानायनि थाखाय बानायनाय जायाखै आरो बेनिफ्राय लावसिन आङो भिडिअ क्लिपखौ मोनबावदों बे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनाव देखायलांगासिनो दङ आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनांगौ माखासे इउटुबारफ्राबो बिनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आरो दाबि खालामनांगौ जोंनि बर' हारिजों बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थानाया जाहाथे खम जायो खमा जागोन जाबोगासिनो दङ दा जोंनि बर' हारियावहाय बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थानाया एसेब्लाबो खम जाबोदों सोरबा रेप खालामना बुथारजानाय सोरजोंबा लाइन मारिजानाय गुबुन हारिजों लाइन मारिनाय बेफोरो एसेब्लाबो खम जाबोदों मानोना जोंनि बर' हारियावबो ज्राव ज्राव सानस्र'हायै इउटुबार दंसै राव थिखोनो थाखाय खोथा बुंनो थाखाय बिनि थाखायनो दा बै दस्रा मानसिफ्रा एसे दद्र'नानै दङ आरो दद्र' होबावनो हानांगोन जोङो गासैबो राव बुंनांगौ थिखोनांगौ रायनांगौ बेखौ ओरैबायदि रायनांगौ अब्लासो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ दद्र' होनो हागोन ससियेल मिडियानि पावारखौ जोङो देखायनो हागोन मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन खोथाखौ बुजिबायना नोंथांमोना ससियेल मिडियाया ओरैबायदि पावारफुल नोंथांमोना मिथिखागौ ससियेल मिडियायाव खनसे भाइराल जाबाय होनब्ला भाइराल खालामजाबाय होनब्ला बिनि साख्रियाबो केन्सेल जानो हागौ मिथिबायना ससियेल मिडिया ओरैबायदि पावारफुल नाथाय जोंनि बर' इउटुबारफ्रा बेफोरनि सायाव खोथा बुंनो बावनो नाङा नागारनो नाङा मिथिबायना जायहा जोंनि हारिखौ इनाय खालामो जायहा जोंनि हारिखौ अयथासार खालामो जायहा जोंनि हारिखौ मुगैयो जायहा जोंनि हारिखौ नायनो बायो जायहा जोंनि हारिखौ बुथारनो जुगुमो बैफोरबायदि मानसिखौ सिदा ससियेल मिडियायाव एक्सपर्ट खालामनांगौ बेनो आंनि थांखिया जायहानो जोंनि हारिखौ गाज्रि बुङो जायहानो जोंनि हारिखौ मुगैयो जायहानो जोंनि हारिखौ रायो जायहानो जोंनि हारिखौ सैया बैफोरबायदि मानसिखौ ससियेल मिडियायाव लाबोनानै एक्सपर्ट खालामगोन आंनि थांखिया बेनो ओमफ्राय जायफ्रानाखि गाज्रि साननाय दं फोसाबना लाखा आरो गोसोफोरखौ मानजिना लाखा मेलेमफोराव माराम खानाय दङब्ला फोसाबना लाखा बुंखायो खोथा आरो जोङो बेफोरबायदि जाथाय जानायाव ग्रिद ग्रिद लैहोर लैहोर बयबो हेफाजाब होनांगौ जोङो खुगाजोंल' बुंनो रोङो जै बर' हारिनि बयबो खौसे जा नाथाय बेयावहाय मेन देरसिन दायनिगिरियानो जोंनि दैदेनगिरिफ्रानो खौसे गैया जोङो
उन्दै उन्दै गामिनि मानसिफ्रा खौसे गोजा ओमफ्राय जोंनि लिडारफ्रानो जोंखौ फोरोङो आलदा जानो। बे मोनसे जोंनि जोबोद गिदिर दाय। जोङो खुगायावल' बुंबाय थायो जै बर' हारिनि बयबो खौसे जा, नाथाय जोङो रावबो खौसे गैया, मिथिबायना? जोङो जुदि खौसे दङब्ला दाख्लैनि बे आयंआ पुलिसजों सौजानाया ग्रिद ग्रिद फैनानै पुलिसखौ सेन्देलजों सोबानो हागौमोन आइजोफ्रा, जुदि खौसे दङब्ला। मानो फैयाखै? सेन्देलजों सोबा बेबायदि मानसिफोरखौ सासे आइजोनि मोदोमाव आखाइ होनो मोन्थाय गैया। लेडिस पुलिस दंना गैया? लेडिस कनस्टेबल दंना गैया? नोंथांमोना जुदि बियो दायनिगिरि, बियो आयेन बेरेखा खोथा बुंदों, रायदों, खालामदों, बेखौ सासन होनो थाखाय लेडिस कनस्टेबल दं। लानानै फैफा। सोर बादा होदों? नोंसोरखौ सोर दालाबो होनदों? लानानै फैफा। आरो नोंसोर लेडिस कनस्टेबल लाबोआलासेनो बेफोरबायदि गामियाव फैनानै अयथासार खालामनाया मोजां जायाखै। बे जाथायखौ बबेनि नंगौ बबेनि नङा बेखौ आं खोन्थानो थांला, नाथाय बियो जोबोद गाज्रि जादों। बियो सासे जोंनि बर' बिमा, बियो सासे जोंनि बर'नि बिबै बुंजायो जोंनि, मिथिबायना? आरो गोबां मानसियानो आयंआ आबैया जौ लोंदोंमोन होननानै गावनि सिथ्लायाव जिरायनानै गावनि न'आव थानानैसो बियो लोंदों, गुबुननि न'आव थांनानै लोंहैयाखै। आरो बारफोराव बाजारफ्राव थांनानै लोंहैयाखै, दावराव खालामहैयाखै। दावराव खालामफैदों बिसोरसो फैनानै दावराव खालामफैदों। जोंखौ बुंगोन जोङो थानायाव थांनानै जोङो दावराव खालामोब्ला, पुलिस थानायाव जोङो थांनानै दावराव खालामोब्ला, नोम्फानि न' नङा बियो, नोम्फानि न' नङा, पुलिस थानासो, बेफोरबायदि जोंखौ राव बुंगोन। अब्ला जोंबो बुंनो हायो बियो नोम्फानि न' नङा, आंनिसो न', आंनि खोथायाव दङ गावनि न'आव थायोब्ला सैमायाबो मोसा जायो होननानै खोथा दङ, मिथिबाय? बैखौ गोसोआव लाखि। जोंबो बेफोरखौ बुंनो हायो। आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरो, जुदि बबेबाफोर बेयावबा थांनानैहाय बेफोरबायदि भिडिअ सिडिअ खालामलायनायनि दावराव जादोंब्ला नोंथांमोनाबो भिडिअ लानो दाबाव, मिथिबायना? नोंथांमोनाबो भिडिअ लानो दाबाव, भिडिअ खेबनो दाबाव। जोंनि बर' समाजाव हाजार हाजार इउटुबारफोर दङसै, बैफोरनो शेयार खालाम भिडिअफोरखौ खेबनानै, मिथिबायना? आङो नोंथांमोनखौ फोरोंखायो, नोंथांमोना बेफोरबायदि जाथाय जायोब्ला केमेरा खालामनो दाबाव, भिडिअ खालामनो दाबाव। पुलिसब्लाबो गुबुन मानसिब्लाबो नोंथांनि केमेराखौ दैनो बियो मोन्थाय गैया, मानोना बियो नोंनि सम्पति, बिनि सम्पति नङा। हायोला नोंबो खालाम, आंबो खालामगोन, नाथाय बे मबाइला, बे केमेराया आंनि सम्पति, नों आखाइ दैनो मोन्थाय गैया। बे खोथाखौ डाइरेक्ट बुं बिसोरखौ। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन, आंनो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आङो बेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव, आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो माबाफोर जुदि बेफोरबायदि काहिनि जादोंब्ला भिडिअ क्लिपफोरखौहाय जायखिया जाय इउटुबारफोरनो हरनो दाबाव। लास्टआव बेखौनो बुंनानै बिदाय लाबाय। जै बर' हारिनि, खुगाजोंल' बुंनानै जाया, गोसोआबो थानांगौ खौसे।